खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय। आरो ओमफ्राय लोगोफोर, सिगाङावनो मोनसे खोथाखौ बुंनो लुबैबाय आरोना आं लोगोफोर, नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै आङो कमेन्टखौनो हरनो हाला, माने बिराद दिगदार जाथारबाय आरोना। मबाइला बोरायबाय आंना, ओमफ्राय बे दिल हार्ट ना मा बेल' थांग्रा जाबाय आरो बेबो मालाबा थांबावा। ओमफ्राय कमेन्ट लिरग्रा बे माबायाबो फैयानो आरोना, मा जाखो मबाइलानो एखे मालाबा गाज्रि जाथारसिगोन खोमा आरो। ओमफ्राय गाज्रि जाथार, ओमफ्राय कमेन्ट हराबाबो मोजां मोना आरोना। आं गावनो मा दिलखौल' बे हार्ट सिम्बलखौल' हरनानै गोजोन्नाय मोना आङो। बेखायनो नोंथांमोना आंखौबो निमाहा होबानो जाबाय। एखमबा थाङो, एखमबा थाङा आरोना, बिदिनो जाबाय थासिगोन बायदि मोनबाय आं आंनि मबाइलखौ। आरो हानानै लाबाय आरोना लोगोफोर, बिदि हायो आरोना, बिदि मोनथाम। बै गोजौथारनिया जान्जिनि जाहैसिगोन गेजेराव, ओमफ्राय नैबेयो आथिङाव थासिगोन। ओमफ्राय बेफोरो नैथिंनि बैथिंनि मा होनो चुन्नत चुन्नत, माने मा होनोथाय बेखौ, क्रस क्रस ना मा होनो जोंनिथिं, बिदि बानायनाय जासिगोन आरो। बेफोरो जोंनिया प्लेट ना मा होनो, बिदि ओरै थनसिगोन आरो बेखौनो ओरै ओरै बानायबोसिगोन आरो बिदि बानायलांसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेयाव आथिं थोंनैनि नालाय, बेयाव मोननै दं आरोना, बेयाव मोननै दं, ओमफ्राय बिथिंबो मोननै दङ, बैथिंबो मोननै दं। गासै बिदिया नैदिया मोनब्रैथा जायो। बैदिया, सरि, आं बेजों बेजों एखे, बैथिं मोननै, बिथिं बेयो मोननै, मोनब्रै जाबाय आरो। ओमफ्राय बे मोननै, ओमफ्राय बे जान्जियाव थाग्रा बेल्ट आरो ना। ओमफ्राय बे जिखौ लाबोनानै फस्थायबाय आरोना आङो लोगोफोर, माने जि गोब्राब बोरैबा मा होनो जिखौनो थुसिनो हाया हाया, बिसिया जि खस्थ' सुबाय आरो आं बिनानावनो नांगौनो डेलि इउसनि थाखायनो आरोना। ओमफ्राय सुबाय खस्थ' मस्थ'बाबो, उफाय गैया, गारनोबो हाला नालाय। ओमफ्राय नै लोगोफोर, बेखौ आं दाख्लैनो बानायदोंमोन। ओमफ्राय बिजिया माने बिजिया रोजा जाबाय नालाय एसे, थ' बिजि गिदिर नांगौ जानानै आङो दोनथ'नांदोंमोन आरो। ओमफ्राय दिनै आं प्लेट आरि होबाय आरो ना एनै, ओमफ्राय 18 नाम्बारजों सुनायाव जाबाय आरो। जि रोजाफोरबाथाय एसे गिदिरफोरखौ नांगौ ना। ओमफ्राय नैयाव गाहायावल' सुथेनां, गाहायावल' जयेन खालामनांसिगौ आरो नैखौ मरि होनानै आरोना, बे आथिंनि गोरा थाग्राखौ होनानै सुथेबानो जाबाय। ओमफ्राय आं ओरैनो एसे देखायबाय आरोना बिदि सुथेनायनि सिगां। ओमफ्राय नै लोगोफोर, मरिनि थाखाय रेडि बानायदों आरोना। नैबे आथिं गाहायाव थाग्रानि आथिंखौनो देखायलायबाय आङो। ओमफ्राय बेखौ प्रेसजों सिथाबसिगोन आरो बिथिं, माने फारसेथिं सिथाबग्रा फारसेथिं बिदि थायो नालाय, प्रेस होबानो गुदुंजों माइदिफोर बायदि सिथाबो आरो। ओमफ्राय आं सानदोंमोन एसे गिदिर होबावनो आरोना, बियो 2 इन्सि, ओमफ्राय 2.5 इन्सिफोर होबा पाटियाला पेनाव मोजां नुयो आरोना, आरामनो बैखौ गिदिर नुयो। ओमफ्राय बे पेना आंनि नङा, बियो आसामाव थांगोन लोगोफोर, न'आव थांबा माने बिनानावा बानायनो थिननायखाय बानायबाय आरो आं, बानायनानै लाबो होननायखाय। जोंनिथिं बिदि बानाया, फ्रायानो बानाया आरोना, खम बानायो, सासे सानैल' रों बानायो खोमा। सुइजार सुग्राफोराबो माने एसे हेभि जायो नालाय, बेखायनो आरो। ओमफ्राय नै लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो प्रसाद जाबाय थानाय नुनानै आंबो थानो हायैनि प्रसादखौनो बानायनानै जानोसै आरोना। दंबावोमोन खिजुर आरिबो, नै होआसै आं, किसमिस, नालेंखर, बुद, ओमफ्राय मुं, आपेलल' होबाय आरो आं, दस्रा जेबो होआसै, ओरैनो गोसो। ओमफ्राय लोगोफोर, नै इदि नुयो आरोना सुखांनानै, सिगांथिं एसे इदि नुयो, ओमफ्राय खिथुथिंनिखौबो इदिनो एसे हेभि नुयो आरोना, नै इदि नुयो। ओरैनो देखायबाय आं नोंथांमोननो। लोगोफोर, लगाय मोन्देर ओंख्रिया। ओमफ्राय दा टमेट'खौ नाफ्रुनानै हरगोन आङो, नाखौबो हरखानोसै, दैखौबो हरखानोसै, सोलाबलाय लाङा। बेफोरबायदि माबा माबि मावबाथाय मा सैमा गाबलाबायो। सोलाबा सोलाबा जालायलाङा आरोना लोगोफोर। आरो गथ'फ्राबो एखमबा दिगदार खालामोना दसेनो। जि गोथाव जाखाबाय लोगोफोर, साखिनायदोंमोन आङो। लान्जाय सिबनाय होबाय नालाय ना, होमबा ओंख्रिया गोथाव जाखागोन। बिदि लगाय मोन्देर संबा आंखौ बिराद गोथाव मोनो आरो आं मोजां मोनथारो। ओमफ्राय बेखौ मावहां बेखौबो दोनहां खुनुरुखुम गांनै सुनो हाबाय आरोना आङो लंपेन्टखौ। बे गोजा गोजाथ' नङा, बियो मैथा कालार ना मा होननांगौ, गोजा नङा आरोना, भिडिअआवसो गोजा नुदों, बोरैबा मेरुनानो आरोना। ओमफ्राय खुनुरुखुम ओमफ्राय गोजौनिखौ सुवाखै, गोजौनियाबो दङ। बे आं दा बायनाय नङा, आगोलनो बाबा गोरलैयावनो बायनायमोन आरोना। आं सासे दिल्लीयाव राजस्थाननि मानसियाव बिनि गाननायखौ फसायनानै बिहरदोंमोन आरो। ओमफ्राय लोगोफोर, दिनै बोराया जि जोबाबो सिखारलायनाय नंला खोमा, बोरैबा गोथाव जाथारबाय आरोना, गोजां बोथोरनि फुलकबि बायदि मोनजादों। ओमफ्राय माथो गोलाव खालामबावनो लोगोफोर, दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै। जाय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। बे जाब्बा जुब्बा ब्लगखौनो।